माबोरै दङ डक्टर निजिराया मोजाङैनो दङ ना निजिरा डक्टर आं गोसोखौ जोबोद गिनाय मोनबाय थागासिनो दङ अन्नानै खोन्थादो ना निजिराया माबोरै दङ डक्टर मानो जेबो बुङा नोंलाय माबा मोनसेथ' बुंदो आंनि निजिराया माबोरै दङ बिरखो निजिरानि हालोदा दा जोबोद गाज्रियाव दङ डक्टर निजिराया हामगोन ना हामा बियो हामगोन ना डक्टर बुंना बियो हामगोन ना हामा दा जेबो बुंनो हाथ'नाय नङा आङो मा होनलांखो बे डक्टरा जाम्बा जाबाय बे डक्टरा जाम्बासो बे डक्टरा आंनि निजिराया हामगोन आंहा फोथायनाय दङ आंनि हिन्जावनि सायाव आंनि निजिराया हामगोन बे डक्टरा जाम्बासो बे डक्टरा जेबो मिथिया निजिरा जेबो जिंगासिनो नाङा नोङो आं दं नोंनि बिरखो आं थासान्दियाव नोङो जेबो जानो मोननाय नङा निजिरा आं माबा मोनसे राहा दिरुनगोन ना नोंखौ फाहामनायनि थाखाय अन्नानै निजिरा नों जेबो जानो नाङा आंनि थाखाय नों हामोब्ला आंखौ मा साजा होनो गोसो साजा हो आं गासिबो राशि दंजोबो निजिरा नाथाय आंखौ गारनानै थांनो दा साननांगोन निजिरा नों गैयाब्ला आंनो सोर ओंखाम फुननानै होगोन आंखौ सोर रायगोन सोर बुजायगोन निजिरा अन्नानै प्लिज नों थाबैनो हामदो निजिरा थाबैनो हामदो निजिरा गासिबो आंनिनो दायजोब आंनि थाखायनो जाजोब्बाय बिसोरो गासिबो आंनि थाखायनो आंनो सुनि आंनो पापि गाज्रिया आंनि थाखायनो आंनि हिन्जावा दिनै एसे गिदिर बेमाराव गोलैनो गोनां जाबाय आंनो गाज्रि आंनो जागोन दे जुदि आंनि थाखायनो आंनि हिन्जावा जुदि इसिबां गिदिर खैफोदाव गोग्लैदोंबा आंबो ओरैनो हगारा आं माबा मोनसे खालामनानैबाबो आंनि हिन्जावखौ फाहामथारगोन नाथाय माबोरै फाहामगोन आङो वाह देखायमारबाय दिनै देखायमारबाय नोङो आंनि हिन्जावा दिनै मा अबस्थायाव दङ मिथिगौ नोङो मा दाय मावदोंमोन बियो नोंनि आफा भलेनाथ मा दाय मावदोंमोन आंनि हिन्जाव नोंनि माबाफोर गाज्रि दाय मावदोंमोन नामा दिनै नोङो आंनि हिन्जावखौ एसे गिदिर खैफोदाव खोख्लैना होबायदि गावनि फिसाखौनो नोङो दिनै एसे गिलु बालु बेमारजों भुगिनांहोबाय मानो खोनासं भलेनाथ दिनै जुदि आंनि हिन्जावा माबा मोनसे जानांगौआ बिनि गासै दाया नोंनिनो जाजोबगोन नोंखौ जोङो गोसो गोथारै आलारि बाथि सावनानै फुजियो सिबियो नोंनि थाखाय आरज गाबो नाथाय नोङो दिनै जोंखौ गावनि फिसाखौनो मानो इसिबां आलाय सिलाय खालामखो मा दाय मावनायनि थाखाय जोंखौ इसिबां अयथासार खालामखो नोङो मानो भलेनाथ मानो आंनो बिनि फिननाय नांगौ दानो आरो दिनैनो नाय नोङो भलेनाथ आं दिनै मा खालामगोन आंनि हिन्जावा जुदि माबा मोनसे जायोब्ला बिनि गासै दाया नोंनि जाजोबगोन दिनै जुदि नोङो आंनि हिन्जावनि जिउखौ हरफिनाब्ला आं बेनिफ्राय थाङा आङो नोंनि आथिङावनो थानानै नोंनि खाथियावनो थानानै आङो खुरफ्ले गावनि खाफालाव थै गलायलायनाय खुरफ्लेनानै बावनो थाबाय थागोन नाथ' आंनि हिन्जावनि जिउखौ हरफिन नाथ' आंनि जिउखौ लां डक्टरनि फन हेल' डक्टर नोंथाङा जेराव दङ बिनिफ्राय गोख्रै फैदो नोंथांनि हिन्जावा हस फैबाय मा होनदों नोङो डक्टर आं बेफोरखौ मा खोनाखो डक्टर आंनि हिन्जावा हस फैबाय नंगौना डक्टर नंमारगौना औ नोंथां बिरखां नोंथांनि हिन्जावा हस फैबाय नोंथाङा जेरावखि गैया मानो थाबैनो सफैदो बेवहाय ओके डक्टर आं थांगासिनो दङ जास्ट 2 मिनिट नेथ' आंखौ जोबोद गोजोननाय थाबाय आफासिम नोंनिसिम थारैनो नोङो सासे अनसुला बिफामार थारैनो नोङो जोबोद अनसुलामार आफा आंनि हिन्जावनि जिउखौ हरफिननायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय जोबोद साबायखर सावननि लास्टआव आङो
नोंनि थाखाय दैखरनिफ्राय गोथार दै खावखांनानै नोंनि खर'आव लुना होफैगोन आं आफासिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव जोरिमा खोजिमा नोंसोर बेवहाय मा जोंखौ नुनानै सोमोनांबाय नामा दायखौ मावबाय जेब्ला सोमोआथ' नांखागोनखा जोङो दिनै बेवहाय माबोरै खावब्ला नुजाफैखो जोरिमा आरो खोजिमा अननानै दिनै नंथ'वा आं दिनै जोबोद दुखुआव दङ प्लिज दिनै सानसेखौ हगार हरथ'दो आंखौ ओहो ओरैनो हगार हरा जोङो नोंखौ गोरलैयैनो जोंनि सुद आसल गासिबो वापस कर दो बिनि उनावसो नोङो बे जायगानिफ्राय थांनो हागोन नङाब्ला जोरिमा अननानै आंखौ दिनै सानसेखौ रेहाय होथ'दो आं नंगौ सयथिबो जोबोद दुखुआव दङ आङो आंनि हालोदा मा जागासिनो दङ नोंसोर मा मिथिगौ दिनै सानसेखौ आंखौ रेहाय होथ'दो अननानै मिस्टार बिरखां नैबे 2.5 केजि आखाइखौ नुदोंना नोङो नोंखौ जोङो दिनै ओरैनो हगारा जोंनिफ्राय लानाय गासै रांफोरखौ दानो दिनैनो बे समावनो माबा सुख'हर नङाब्ला आं होनखाबायना नोंसोरखौ दिनै सानसेखौ आंखौ रेहाय होथ'दो साननैसोनि उनावहाय आं नोंसिनि सुदै मुलि गासै फैसाखौ सुख'हरजोबगोन आङो नों थगायोब्ला जोङो मानिगोन नामा एम्फौ सुमु नोंबो मा सानदोंमोन नोंलाय जोंखौ गोरलैयैनो नोंबो जोंखौ ओरैनो थगायनानै दोननो सानदोंमोन नामा आंसो एम्फौ सुमु जेरैबो जोलांजोबनो हायो आं गोसो जायोब्ला नोंखौबो जुवा गेलेनायाव थैसे थैनानै रां दाहार लानायखौ जोंनो दिनै नांफिनगौ बे रांखौ जुदि नोङो दिनै हरनो हायाब्ला नोंखौ जोङो दिनै ओरैनो हगार हरा मा सानदोंमोन नोङो जोंखौ जों नोंखौ गोरलैयैनो हगार हरगोन नामा दिनै लानाय मैया लानाय समफोर लानाय गाबोन होगोन समफोर होगोन होनै दिनै नोंनियाव 5 लाखनिख्रुइ बारा थाखा रेन्ट जानानै दङ बे रांखौ जोङो दिनै नांफिनगौ बे रांखौ जुदि नोङो दिनै होआब्ला नोंनाव मोनसेबो हारा थानाय नङा गासै जेसेबां हारा दङ गासिबो गेब्लेजोबगोन जोरिमा नोंथ' बिदि दा बुं आंखौ नों इसिबां लोगो बादि सानना लायोमोन नाथाय नोङो दिनै बिसोरजों लोगो जानानै इसिबां गाज्रि आखल दिन्थिबाय नोङो थिं आं मालाबाबो सानाखैमोन नोंदि बिदि जागोन होननानै फैसानि खेथ्रआव लोगो थोखो रावबो सिनाया जोंनो फैसा नांगौ बास फैसा नांगौ फैसाया माबादि दिहुनना हर आरो बिनिफ्राय ओंखारलां खोजिमा नोंबोथ' एसे बुजिदो आंनि हालोदा दा मा जागासिनो दङ आंनि हिन्जावा दा सिरियास जानानै दङ बियो हस्पिटालाव दङ बेखौ फाहामनो दा आंनि आखायाव थाइसेबो रां गैया आं दा नोंसोरनो माजों हरगोन आंनि हिन्जावखौ आं दा माजों फाहामगोन अननानै आंखौ साननैसो रेहाय होथ'बावदो आं साननैसोनि उनावहाय नोंसिनिफ्राय लानाय गासै रांफोरखौ सुख'हरजोबगोन आङो एम्फौ सुमु अननानै आंखौ साननैसो रेहाय होथ'दो आं माबा मोनसे खालामनानैबाबो नोंसिनि रांफोरखौ गासैखौबो सुख'हरजोबथारगोन सानबैसे नोङो बिदि बुंबोखो दिनै होगोन गाबोन होगोन समफोर होगोन होनैनो दिनै बेसेबांबा गोबाव जालांबाय बेसेबांबा गोबाव सम बारलांबाय बोरो माथो सुदबो गैया आसोलबो गैया जों जेबो मिथिया जोंनो फैसा नांगौ बास फैसा नांगौ फैसा हो आरो बिनिफ्राय ओंखारलां फैसाखौ होआब्ला दिनै नोंखौ जोङो बे जायगानिफ्राय ओरैनो हगार हरा खोनादोंना नोङो मा होनदों खोनादोंना नोङो जोंनि हाराया दिनै बायफ्लेजोबनासो थांगोन बुदो आंखौ बुथारनानै दिनै बे दैयावनो गारहरदो आंखौ दा दोनथारसै आं थैनो गोसो जाबाय आंखौ बुथारदो दिनैनो नोंसोरो आंनि खयथा हारा दङ गासिबो आंनि हाराखौ बायफ्ले होजोबदो जोफ्लेनानै आंखौ दैयाव गारहरदो सैमा अमाफोरनो जाहोहरजोबदो थांनानै थाला आङो बे दुनियायाव मिस्टार बिरखो नोंनि गोदै रावाव जोङो ओरैनो गब'आ बेखौ नोङो मिथिना लाखा आं दिनै बेसेबां गाज्रि हालोदाव दङ नोंसोर मा मिथिगौ नोंसोर मालाबा आंनाव सोंदों आंनि हालोदा मा जानानै दङ नोंनि हालोदा मा जादों मा जायाखै जों बेखौ जेबो मिथिया आरो जों बेखौ सोंनोबो साना जोंनो जोंनिफ्राय लानाय फैसाखौ जोंनो नांगौ नोंखौ होनखादोंमोन जोङो फैसाखौ हरनो हायाब्ला नोंनि हिन्जावखौ जोंनि आखायाव गथायना हो होननानै आंनि हिन्जावनि नाम ताला नोंसोर गाज्रि खुगानिफ्राय मिथिबाय नोंखौ दिनै आं हगारा नोंखौ दिनै गोदोना सेटेनानै नोंखौ दिनै गारखागोन आंनि हिन्जावखौ नोंसोर बेबायदि बुंनो नाङा मिथिबाय मा नायबाय थागोन नोंसोर फाग्लाफोर बास
बासायदो आंखौ गोदोनि नोंखौ दिनै हगाराखै आङो नोंखौ दिनै हगाराखै आङो आंनि हिन्जावखौ नोंसोर बेबायदि बुंनो लाजिया नोंसोरो आदि हगार आंखौ हगार दिनै बेखौ गारखाथारा आङो बेखौ दिनै आं गोदोनायाव सोरथिनानैसो गारखागोन आङो आयु बेखौ दिनै ओरैनो हगारखाला आङो नों आरो एम्फौ सुमुखौ एदावनासो लाबावदों नायदो नों दानिया एम्फौ सुमुआ नोंखौ माबायदि जोसिगोन ओइ एम्फौ सुमु गिया आङो नोंखौ मिथिबाय आं रागा जोंनांगौब्ला नोंखौ ओरैबायदि गाबफ्लेनानै दोनगोन आङो थेरबेथेर जाजोबगोन नोंनाव बेसेबां मार्कार दङ जोदोलै जोदो बस मानो नायनानै थाबाय थागासिनो दं बेखौलाय औ बस जोना होथारदो बेखौ माबारनो बरला बथा हेइ फैसा जाग्रा साला दासो मोनदों बेखौ हमनानै बैदियाव ज्राव गारहरदो दाना मोनदों बे दैयावनो थानाय दाना अबेयाव गोजावलांदो सोरनि आदार जायो जाहैदो सिनायाखै नोङो आं एम्फौ सुमु गोसो जायोब्ला गासैखौबो जोनो हायो नाथाय जाय एदावो आंखौ बेखौसो जोना होयो आङो थ'दो निजिरा आंखौ निमाहा खालाम निजिरा आंनि थाखायनो नोङो दिनै एसेबां गिदिर खैफोदाव गोग्लैनांबाय आंखौ निमाहा खालाम निजिरा आंखौ निमाहा खालाम बिहामजो आफा बिहामजो दा माबोरै मोनखो देहाखौ नोङो आफा बिरखो फैयाखै नामा फैदोंमोन बिहामजो दा अबेयाव ओंखारलांफिनखोथाय नुवासै आङो बिहामजो देहाखौ दा नोङो माबोरै मोनदों एसे मोजां मोनदोंना नोंथाङा बिहामजोखौ दसे सम रेस्ट लाहोथ'दो जागोन डक्टर बिहामजो आइ नोङो जेबो जिंगासिनो नाङा गासैबो मोजां जालांजोबगोन निजिरा नोङो दा रेस्ट लानायनि थाखाय गोबां गोनांथि दङ आङो सिस्टारखौ बुंनानै नोंनि थाखाय जानाय आदार लाबोनो थिननोसै जागोन डक्टर माबोरै मोजां जागोन जेराव हेफाजाब होगिरि गावनि फिसानो जुदि खाथियाव गैयाब्ला